खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बिटिआरनि सिङाव थानाय बङाइगावनि बरजरायाव वाटारफल नायनो नोंथाङाबो थाङो नामा बरजरायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा जिंगायाव गोग्लैदों मख'नो गोनांदि बङाइगावआव थानाय बरजरा वाटारफलखौ नायनो थाखाय गोजान गोजान जायगानिफ्राय दावबायारिफोरा फैयो सानै मोजां मोनलायनाय सेंग्रा आरो सिख्लायाबो बरजरायाव वाटारफल नायनो थांदोंमोन सेंग्राया गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ लानानै बरजरायाव बेरायनो थांदोंमोन बिसोरनि उन उन साबा दुथांफोराबो थांदोंमोन खौरां मोननाय बायदिब्ला साबा दुथांफोरा मोजां मोनलायनाय सेंग्रा आरो सिख्लाखौ बिसोरनि मेगन सिगाङावनो गाज्रि खामानि मावनो थोनदोंमोन जेराव साबा दुथांनि गाग्लोबनायाव सेंग्रा आरो सिख्लाया जेरै थोनदों बेबायदिनो खालामनो बाध्य जादोंमोन आरो साबा दुथाङा मबाइलाव भिडिअ रेकर्डिं खालामनानै उनाव सेंग्रानिफ्राय गोबां रां दाबिदोंमोन होनना बुंदों जुदि रांखौ होआब्ला भिडिअखौ भाइरेल खालामगोन होनना हुमखि होदोंमोन नाथाय आखायाव रां गैया होननायखाय सेंग्राखौ एटिएमनिफ्राय रां लायनो थोनदोंमोन बे समावनो सिख्लाखौ साबा दुथाङा गाज्रि बेबहार खालामदों होनना मिथिनो मोन्दों उनाव बे सेंग्रा सिख्लानि गाज्रि भिडिअआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन आरो गासैबो सैथो बाथ्राया सोराङाव फैदों आरो पुलिसनि नायबिजिरनायाव साबा दुथांफोरखौ ग्रेप्तार खालामबाय ग्रेप्तार खालामजानाय साबा दुथांफोरा जिरेन सरकार सेबाराम सरकार बेल्टु राभा सुनित राभा आरो दालिम बर्मन होनना मिथिनाय जादों जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों जेन इयुनाव माब्लाबाबो बेबायदि दुथांनि खामानिया जाफिनै बायदि साजा होनांगौ होनना पुलिसनिसिम खावलायदों आरो जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननायजों लोगोसे ओनसोलखौ लानानै गिखांनाय थासारिया फैदों बरजरायाव थानाय बे समायना मिथिंगाखौ नायनो थाखाय गोबां सुबुंफोरा गोजान गोजान जायगानिफ्राय दावबायनो फैयो नाथाय बेफोर जाथायफोरखौ खोनानानै नुनानै बरजरायाव बे गाज्रि आरो गिख्रंथाव मुगैथाव जाथायनि मेसेजआ सारा बुहुमावनो गोसारनायखौ लानानैबो साननो गोनां खालामदों ओनसोलखौ गवालपारा जिल्लायाव सानै बर' सिख्लाखौ रेप खालामनाय आरो सासे बर' सेंग्राखौ देगारजों सुथारनाय जाथाया गमामायैनो दुखुनांथाव जाथायनि सायाव मिथिनाय बायदिब्ला थांनाय 3 मेयाव बैसागो फांसन नायनो थांदोंमोन दुधनैनि बालापारा गामिनि सानै हिनजावसाफोरा फांसन नायनानै फैफिननाय समाव लामायाव साथाम दुथाङा बेंसनानै सिगि सुग खालामनानै गेंरेप खालामदोंमोन सानै बर' हिनजावसाखौ 4 मे खालि बे जाथायनि सायावनो पुलिसनिसिम गसर थिसननाय जादोंमोन गसर थिसननाय बायदियैनो पुलिसआ 3/24 नि मोनसे केस रेजिस्टारबो खालामदोंमन आरो लोगो लोगो पुलिसआ जिनाहारि खालामग्रा गुबै दायनिगिरि धन तालुकदारखौ एरेस्ट खालामदोंमोन बिनि उनाव सानै दायनिगिरि बहार आली आरो रहमान आलीखौबो एरेस्ट खालामदोंमोन बे जाथायखौ लानानैनो थांनाय 5 मेनि हराव हिरनमय खाख्लारिया गामिनि माखासे हान्जाखौ लानानै धन आलीनि न'खराव सावरायनो थांनाय समाव धन आलीनि बिनानाव आरो बिदा न'खरनि गासैबो आरो गामिनि सुबुंफोरा हिरनमय खाख्लारिनि सायाव गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन आरो धन आलीनि गामिनि सुबुंफोरा हिरनमयजों थांफानाय हान्जाखौबो बुनानै दाननानै जोखोम खालामदोंमोन जेराव हिरनमयखौ गुवाहाटीयाव देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जादोंमोनब्लाबो नाथाय दुखुनांथावै थांनाय 16 मेनि हरनि 12 बाजियाव हिरनमय खाख्लारिया जिउ नागारनो गोनां जायो बे जाथायनि बागैनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरसु आरो एमएलए लरेन्स इस्लारिया हिरनमय खाख्लारिनि न'खराव थांनानै खौरां लाहैदों मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिनाहारि खालामग्रा दुथांफोर आरो धन आलीनि बिनानाव बिदा न'खरनि गासैखौबो एरेस्ट खालामनायल' नङा नाथाय फासि होनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों आसामनि गिबि मन्थ्रि आरो आसामनि डिजिपिनिसिम गोख्रों दाबि खालामदों धन आलीजों लोगोसे न'खरनि गासैखौबो फासि होनांगौ आरो बिसोरनि न'-बांखौ सिमफायना होनांगौनि दाबि खालामदों बांलादेशी मेन्टेलिटिनि सुबुंफोरासो आसामाव बिब्दि आसामनि थागिबिफोरखौ इनाय अयथासार रेप खालामो धन आलीनि न'खराबो बांलादेशी मेन्टेलिनि न'खर बेखायसो बेबायदि खामानिखौ मावदों बेखायनो बिसोरखौ गोख्रोङैनो गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों एबसु आरो आरसुआ लोगोसेयै
मख'नो गोनांदि धन आलीआ थांनाय राजमेलानि समावबो रेप खालामनानै जेलावसो दङमोन। बेल मोननानै न'आव फैना थाफैनाय समावबो बेबायदि नैथिबारनि थाखाय इनाय खामानिखौ मावबावबाय आरो हिरनमय खाख्लारिखौ न'खरहैनो गाग्लोबनानै बुथारबाय। बेखायनो बिसोरनि न'खरखौ बुलडोजार लागायनानै एभिक्सन खालामनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों एबसु आरो आरसुआ। आरो एबसु आरो आरसु आरो बर'नि जेसेबां आफादफोर दङ गासैखौबो लाफानानै जयै दुधनैनि टाउनाव गोख्रों सोमावसारनायनि हाबाफारि लानो थांखि लादों होननानैबो बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। जेब्लासिम धन आली आरो बिनि न'खरनि गासैखौबो आरो जिनाहारि खालामनाय दुथांफोरखौ फासिनि अर्डार होआ अब्लासिम गोख्रोङैनो सोमावसारबाय थागोन होननानै बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। नलबारियाव दुधकुसि गामियाव बारहुंखाजों सिलिंखार। थांनाय हराव गोख्रों आरो गिख्रंथाव अखा बारहुंखाया दुधकुसि गामिखौ थेर बेथेर खालामदों, जेराव गिदिर गिदिर फाखानि न'फोरखौबो सिलिंखार खालामदों। गिदिर गिदिर बिफांफोरा बायदों आरो मोब्लिब खुन्थाफोरा बायलांजोबदों होननानै फोरमायदों नलबारि दुधकुसि गामिनि थागिबिफोरा। बेबायदि जाथाय माब्लाबाबो जाफेराखैमोन आरो नुफेराखैमोन, जेराव दुखुनांथावै गामिसेयैनो सैनांदों होननानै फोरमायदों दुधकुसि गामिनि सुबुंफोरा। चिरां जिल्लानि बिजिनियाव सासे गान्जा फालांगिरिखौ पुलिसआ हमदों। पानबारि पुलिस आरो एसएसपिनि जथाय अपारेशन खालामनायाव 40 बोसोर बैसोनि बिमल चन्द्र सरकारखौ गान्जाजों लोगोसे हमनो हादों होनना खौरां मोन्दों। बिमल चन्द्र सरकारनिफ्राय 9.5 किल'ग्राम गान्जाखौ जब्द खालामनो हादों होनना खौरां मोन्दों। मोनानि 11टा बाजियाव सानै बिनानावखौ धन आली तालुकदार आरो लोगोसे बाहार आली आरो रहमान आलीआ लामायाव बेंथेनानै बिथांमोनखौ रेप खालामो, जिनाहारि खालामो आरो बिनि उनाव बे घटनाखौ 4 तारिख मोनाबिलि आरो 5 तारिखआव खौरां मोनो आरो खौरां मोननानै बिथांमोना बे सानै बिनानावखौ सिगि सग' खालामदों जे खिन्थायोबा बुथारगोन देथारगोन होननानै आरो बेखायनो बिथांमोना खिथायाखैमोन, उनाव बेखौ मिथिनाय जादों। आरो जेला मिथिबाय बालापारा गामिनि जोंनि हिरनमय खाख्लारि जाय बिथांमोना इनाय भाबै अन्याय भाबै बुथारबाय आरो लोगोसे माखासे सुबुंफोरा ताङाबारि जि गामि दङ बे बांगाल गामि, बे ताङाबारि गामियाव धन आलीनि न'खराव थांनानै खौरां लानो थांदोंमोन जे सानै बिनानावखौ जे रेप खालामबाय, बे रेप खालामनायनि सायाव सावरायनो थांदोंमोन आरो बे सावरायनो थांनाय समावनो सिखा जं आरो लावथि लानानै न'खरनि गासैबो बेयाव धन आलीनि बिनानाव पारमिना बेगम आरो शेखबर आली माने बिदा आरो गासै गामिनि मानसिफोरा बिथांमोनखौ आक्रमण खालामो 5 तारिखआव आरो आक्रमण खालामनानै देगारजों सुयो बिखुंथिंनिफ्राय आरो जायनि थाखाय हस्पिटालाइज जानानै माखासेनि खर'आव दिनैबो सिखानि दाननायनि दागो दङ आरो लावथिजों बुनायनि दागो दङ आरो हिरनमय खाख्लारिखौ गुवाहाटीयाव माने हस्पिटालाइज खालामनाय जादोंमोन। किन्तु थांनाय 16 तारिखनि मोनानि 12टा बाजियाव बिथाङा अबथिरायै जिउ नागारो आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरसु आरो जोंहा सुत्रधर स्टुडेन्ट इउनियनजों गासैबो बेयाव खबर लानो फैदों। दा जि मोनसे जाथाय गिबि बाथ्राया जाहैबाय जे 3 तारिख मोनायाव जि जिनाहारि जानाय आरो 5 तारिखआव जि मोनसे एटाक धन आलीनि न'खराव आरो 16 तारिखआव हिरनमय खाख्लारिया धन आलीजों देगार सुजानानै जाय मानसिया रेपिस्ट बिथांनि बिनानावाबो देगार सुदों आरो धन आलीयाबो बिथांखौ बुदों आरो सिखाजों दानदों आरो गुबुनखौबो दानदों। बे जि जाथाय बे जाथायखौ गोख्रों रावजों जों सोंखारिबाय। न'खरनि बिमाजों जों सावरायदों, बिदाजों सावरायदों, न'खरनि बाय बाहागिजों सावरायदों, गासै घटनाया बोरै जानाय बे घटनाखौ जों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों, गोख्रों रावै सोंखारिदों आरो जोंनि जि दाबि दुलाराय बर' फरायसा आफाद आरसु सुत्रधर स्टुडेन्ट इउनियन जयेन्टलि जोङो दाबि खालामदों आसामनि गिबि मन्त्रि, आसामनि डिजिपि बिथांमोननिसिम जे गोख्रैनो धन आली आरो बाहार आली आरो बाकी रहमान आली लोगोसे पारमिना आरो शेखबर आली बिथांमोनखौ दिनै एरेस्ट खालामनाय जादोंब्लाबो मेयार एरेस्ट खालामनायजों जोङो मालाबाबो गोजोनाखै आरो बेनो जोबथा नङा। दा बेखायनो जोंनि दाबिया जाबाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ, बिथांमोनखौ फासि होनांगौ। बांलादेशी मेन्टेलिटिनि मानसिफ्रासो
जोंनि सन अफ द सयल आसामनि इन्डिजिनियास मानसिनि सायाव रेप खालामनाय बुथारनाय बेबायदि सिन्ताखौ खालामनो हायो।